हादान खोनाया बेदरसो जानो नागिरदों हादानखौ दै लोमनानै थैबा हादान मानाव गेदेर निसिमानि MCLA जेम्स बसुमतारी सार बिथाङा नैबे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो लामानि हालोदखौ नायनै बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो ओरैबो नाय बे लामाया जाबाय आमगुरि सिदा सानजा बारग्रा जेम्स बसुमतारी बिथाङा गोजान गोजानाव थांनानैहाय मोजां मोजां बाथ्रा बुंहैगासिनो दङ नाथाय बिथाङा गाव थाबायग्रा लामाखौनो 17 बोसोर सरखार सालायबोबाय अब्लाबो मावनानै लानो हायाखिसै आरो नै UPPL सरखार थानाय समावबो बिथाङा MCLA देरहानानै 5 बोसोर चान्स मोनबावबाय बेयावबो गैबावा अब्ला रायजोफोरनि थाखाय मा मावदों जेम्स सार नोंथांनाव सोंथि खालामदों नोंथांमोननो एसे देखायनि नै गासिबो ओरै हाखर हाला बेजोंनो जोंनि जेम्स सारा दावगायो थांलाय फैलाय हान्था मेला खालामो बाइकआ माबायदि बारलुयो नायनै सालायबोगासिनो दङ नायदो हाखर दिन आरोखि नायदो बेयावबो ग्रं नै जों दा आमगुरि थांफिनगासिनो दङ खुंख्राजरा फैदोंमोन जोङो हाखर हाला जोबखालि आयो सथिबो बेनो गोजान थांनानैहाय रायजोफोरखौहाय गोदै बुंहैयो बुरखायहैयो गैला एबार जेम्स सार बेलथायबाय होनना सानना लादों नोङो बै नुहुरनाया जाहैबाय आमगुरि बाजार ओमफ्राय पेसेन्जार गारिया बेयावनो दोननो थांनांगौ नै बारनो हाया दैज्लां बोथोराव दा नाव बारलांसिगोन जोङो आरो होमब्लालाय बाजार जाहैयो ना माबा थाङो औ बेंकआव थांगोन आसाम ग्रामिन बिकास बेंकआव ओमफ्राय बे लामाया दैज्लाङाव खस्थ' जायोना जाया जोंसो मिथिगौ जायसो संसार जादों बेसो मिथिदों खरस खालामनाय नाव बाहायानो मा जानाय जोंहानि क्लास फार्मेसियाव थांनाय साथ्र गथ'फोर नाव बारनाय मा बारनाय दाख्लैबो दान्दा बायलायदों बिराद खस्थ' गोजावनानै मानसि गोजावनायखौ थैनायखौ नुदों दहाय दाख्लैयो थैबावदोंसो मानसि थैबावदों गामियानो थैबायना बेयाव गोजावनानै आबौ जायोमोन जोंहा बर' मानसिमोन बोरायमोन आरो बर' मानसिमोन ओरैबायदि नै ओमफ्राय नोंसिनिजोंथ' जेम्स सार दंलै MCLA देरहानानै दं बिथाङा जेबो नाया नामा मोनाखै जेबो मोनाखै हादान खोनाया बेदरसो जानो नागिरदों हादानखौ दै लोमनानै थैबा हादान नालाय मासे सिथारनानै जागोन जोंखौ थैबा ओमफ्राय जोंबो सिथारनानै जाथों बिदि होनखायो नामा होनखायोब्रा बे मानसिफ्रा दाथ' जों थाबायबाय बैनिफ्रायनो हाखर हाला गोजा लामाफ्रानो एसे मोजां गैया जेम्स साराथ' बिजों लायस'बाय थायो थांलाय फैलायनो होनब्लाबो बेनियावहाय मेगन नोजोर गोग्लैया नामा बे लामाया मावना होनो थाखाय गोजौआवसो नायनानै थाबायोना नाया दा बारलांसिगोन जोङो औ गोजौआवसो नायनानै थाबायो अख्राङाव हाब गावनिनो जायगा गावनिनो गामि जेबो मोनथाराखै गैया दुखुनांथावनाया सासे लिडार थालायनानैबो गैया जेबो नायाखै हनै आमगुरि दालाङानो जायाखैबा दालांखौलाय मा होनजादों बारनोखौ मोजां दाहाबो मानसिबो गोजावनानै थैयो मोजांसो जाम्फैयाव थानानै जमा नाहरो खथ' माने सैखाया नालाय हादाना मानसिया दा दैजों गोजावाबो दा मादैमोना ओरैबायदि फोरमायखाबाय माने जेम्स सारा माने बुनि मानसिफ्रा दैजों गोजावनानै थैयोब्ला गोदानासो बेदर जागोन होननानै बुंलायखायो जाहैदों मिनिथाव ओरैबायदि 17 बोसोर सरखार सालायबोबाय आरो UPPLनि आमोलावबो 5 बोसोर चान्स मोनबावबाय थेवबो गावनि जायगानिया जेबो गैया गाव थाबायग्रा लामायानो हाखर हाला ओरैबायदि माथो बुंनो दा ओमफ्राय गोजानाव थांनानै मोजां लाइमोनफोरनो माबा सेल्फ हेल्प ग्रुपनो बिदिनो 1 क'रलनो 2 क'रलनो सोरनोबा 5 क'रलनो सोरनोबा 100 क'रलनो नैफोरबायदि खोथा बुंहैनानैहाय
रायजोफोरखौ आन्दायहैगासिनो दङ ओमफ्राय गावनि जायगायाव फैनानै नायफैदो रायजोफोर फोथायाब्ला फैनानै नायफै दिनै खस्थ' बिदि आरोखि